खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा रोखायै फोरमायदों दि आर.एन.बि. हस्पिटालखौ बोस्लायनानै मेडिकेल कलेजाव लांसिगोन होननाय बाथ्राया बिरबायनाय रादाबसो। मानोना आर.एन.बि. हस्पिटालाबो बेयावनो थाफिनगोन, फार्मासिफ्राबो थाफिनजोबगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। नैथि रादाबाव दं। दिनै बनसु आरो क'क्राझार मार्चेन्ट एस'सिएशना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि क'क्राझारनि आर.एन.बि. हस्पिटालखौ बोस्लायनानै मेडिकेल कलेज हस्पिटालाव लाङोब्ला क'क्राझार टाउनाव थाग्रा सुबुंफोरा बेरामि लांनो थाखाय जोबोद उसुबिदा जागोन। बेनिखायनो आर.एन.बि. हस्पिटालखौ जेरै दं बिदिनो सोलिहोनो थाखाय सरकारखौ खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। गोबां बिबांनि मरिजुआना गान्जा हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटी पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों फैबाय थानाय गंसे ट्राकनिफ्राय जराबाद होननाय जायगायाव बे 101 केजि मरिजुआना गान्जाखौ हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे फालांगियाव लोब्बा गोनां सानै दायनिगिरिखौ हमनो हाबाय होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं। फैगौ 2023 मायथाइयाव जानो गोनां मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ आरो फिननाय बिलाइया गुबुन बोसोरनिख्रुइ एसे आलादा जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मोनब्रै आयदाफोराव 50% सोंथिया डेस्क्रिप्टिभ टाइप एबा बनायलु रोखोम आरो 50%आ अबजेक्टिभ टाइप एबा सायख'थि रोखोम जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे मोनब्रै आयदाफोरा जाबाय इंराजि, सानखान्थि बिगियान आरो समाज बिगियान होनना मिथिनो मोननाय जादों। बे आयदाफोराव नम्बरफोरा 45/45 समान 90 जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। प्रेक्टिकेलनि 10 नम्बरजों 100 नम्बर जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। फोरमायनो गोनांदि फिननाय बिलाइनि बेलायाव एबारनि मेट्रिक आनजादनि फिननाय बिलाइया मोननै जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। गिबि फिननाय बिलाइखौ फुंनि 8:45 रिंगायाव फरायसाफोरनो होनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों आरो फिननाय बिलाइया डेस्क्रिप्टिभ टाइपनि जागोन होनना मिथिनो मोन्दों। बेनि उनाव फुंनि 9:45 रिंगायाव गुबुन मोनसे फिननाय बिलाइखौ होनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों आरो बे फिननाय बिलाइया अबजेक्टिभ टाइपनि थाखाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। जोबनायाव फिननाय बिलाइखौ गथायनाय समाव मोननैखौबो खाजाबना गथायनांगोन होनना सेबानि आफादगिरिया मिथिसारहोदों। बाथि रादाबाव दं। बेराम फाहामथायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि फान्डनिफ्राय रां हेफाजाब होनाय आरो आथुआ मुस्रि राननानै होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै उदालगुरि जिल्लानि 69 नं उदालगुरि बियाबनि एम.एल.ए. आरो बि.टि.सि.नि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया मनिटरिं अफिसाव बेरामि फाहामथाय रांनि चेक आरो आथुआ मुस्रि राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।